जाथावथाव नुथारबाय नै everyone, welcome back to my channel. Ani goदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोन लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ'दो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि मर्निं टाइम जाबाय आरोना सनाफोर दुगैस्रां लोबस्रां फुजा होखांबाय आङो ओमफ्राय सनाया सिखारथ'वाखैमोन आरो दिनै दाबो गुसुखायनो बिराद मोजां उन्दुनानै दङ आरोना दासान्दि बारा माने दिगदार गैया फुङाव थाब सिखाराखै खामानि मावखांजोबनानैसो माने बिब'खौ स्कुलाव दोनलांसैबासो सिखारगासिनो दं आरोना बारा डिस्टार्ब गैथ'आ दामानि उन्दुगासिनो दं नै दाबो एकदमबारे माने दावराव रायलायबाबो माने सिरि मोनलायलायथाराखै आरोना गाव गोसोबा बिराद मोजां उन्दुयो ओमफ्राय गाव गोसो गैयाबा ओरैबायदि आरोना एसे रायलायबानो सिरि मोनो सासेया स्कुलाव थांनो रेडि जागासिनो दङ थ' नायलांबाय था सनाफोर दिनै भिडिअखौ अननानै जोबजासिम मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना सनाफोर आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां आरो कमेन्ट मोजां हरदोलाय आरोना सनाफोर थ' नायलांबाय थादो ओमफ्राय आंना फिसाजोआ मोनसे बुस्थु लानानै फैदों आरोना न'आव सासे मानसि लानानै फैदों आरोना जोंनाव आं देखायनि र' मैया स्कुलाव थांनाया बेखौसो टट'आव थिखोलायनानै लानानै फैबाय आरो बे सुथि जानाय टाइमाव फैनायावथ' टट'जों फैयो नालाय बेखौसो लानानै फैबाय आरोना ओमफ्राय बेबो दानिफ्रायनो जि सोंलायलायो माबा मानसि फैबानो माबानो थेफाफानो नङाबाथ' आं दोनहैफिनसिगौमोन आरोना बारा साइज गैया आयौ आंनि सनाया सिखारबाय जिउ आयौ गोबाव उन्दुथारबाय जिउ बाबा खम दुस्थ' जाबाय जोंना सनाया दुस्थ' जाथारबाय आरोना जि गोदान एक्टिं देखायबाय थायो दाना बावगोमालायो आरोना खस्थ' खालामनाय मानाय सनानि एक्टिंखौ नुबाय बायनानैनो गोदान सोलोंगासिनो दं आरोना दामाइनि एक्टिंफोरखौनो ना आंनि मेमे फिसायानो बोलो आयौ सिखारथारबाय बा मिनिदो दे एसे मिनिदो दे मामा आब' बोलो आयौ बिब'खौ नागिरदों आब' बोलो अबाव थांनो मुब्रुम मुथुमनो अबाव थांनो सना आब'खौ दोनलांसै थ' दे बि होननो दोनलांसै थ' दे आब'खौ स्कुलाव थांसै बि थांसै आहा थ' थाङा आब' सनाफोर फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनानै फैगोनसै आरोना थ' दसे थाना लोगो मोनफिनगोन दोनलांनानै फैगोनसै आङो नै सासेखौ मोखां सुलायलायाखै आरोना ओरैनो लाबाय नै थांनो ओंखारबाथाय माने अबा थांनो मोनसिगोनखाय फुरा खुसिथार आरो राव ओंखारथारदों सिखारग्रोमोना बेरायनो मोननायनि खोथा मोनफैबाय नै स्कुलाव आं हाबहैलाय लादों थांदो दे मादे अमा लाबाय अमा न'आव सफैबाय सनाफोर फिसाजोखौ दोननानै न'आव सफैबाय आरोना ओमफ्राय एबार ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहार खालामसै सान्दुं गैया दिनै एकदमबारे ख्रिस्टमास खाथिखाय माने एकदम दोमैथारबाय आरोना सान्दुं ओंखारथाराखै गैया ओमफ्राय गुदुं ओंखायनो अमा संजानोसै आरोना टमेट'जों सनाफोर ओरैबायदि जानो लुबैदों गुदुं टमेट'जों संनानै जानोसैलाय जासुलिया रुनानै लाखाबाय आङो अमाखौ रुनानै लाखाबाय आरोना आङो रुवाबाथाय जानो बायो आरोना सोरबा रुवा ओमफ्राय आं रुवाबाथाय जानो सुखुवा आरोना रुनानै लाखाबाय ओमफ्राय ओरै टमेट'जों संगोन आरोना ओमफ्राय सामब्राम दरसे जिरा ओमफ्राय सामब्राम गुफुर बानलु देनानै लाबाय आङो ओरै साराय जाननोसै ख्रिस्टमास खाथिखाय अखा ख्रिस्टमास खाथिखाय सान्दुं दुङा जादों आरोना दोमैलुलुनो गुसुथार दिनाबो दिनै ओंखायनो अमा बेदर गरम जानोसै सनाया नै दगि फिसाखौ नायगासिनो दं मालाय आं मिथिखागौ आंखौथ' अमा एवबा थाव होआ होननानै मेजेमबाथाय ओंखायनो आङो थाव गलि होनो थाखाय हरग्रोबाय आरोना सनाफोर एसे नै थाव माबा होनसै ओंखारहोनसै माखासेया नै जा मोजां थाव ओंखारबाय दरखार गैया आरोना थाव होनोनो माने सारायानो नै गोलैनोसैसो
अर फिसा होनानै गोबाव एवनोसै आरोना गोजा जासान्दि ओमफ्रायसो दाहाय सामब्राम आरिखौ हरनोसै दुन्दिया खानि दुन्दिया न'नि बारियाव नैबेखौबो जागोन आं दिनै लेटुस बिलाइआ नै आंना माबाना दंजोबथारो बेखौ खानानै जानोसै दुन्दिया खानोसै दुन्दिया हल बेदराबो खाजाबाय आरोना ओइ नै दुन्दिया एसे लेटुस बिलाइ एसे खानानै लाबोबाय आरोना ओंख्रियाव होनो थाखाय आरो बेदरा एवगासिनो दं आङो नै दाबो जेबो जायाखै आरोना अर फिसा होनानैसो एवगासिनो दं आङो सनाफोर बेदरा आंना टमेट' होजासिगोन आरोना होजोब्बाय आं मस्ला मस्लिफोरखौ नै बिराद मोजां एवबाय टमेट' होनोसै जाथावथाव नुथारबाय नै टमेट' होनोसै टमेट' नै टमेट'आबो जि मोजां गेब्लेबाय दै होनोसै गोदौ होनोसै होनबानो जाबायमोन दै होनोसै दै गुदुं होनोसै सनाफोर नै आंना ओंख्रिया मोनबायानो आरोना नै दैयाबो जब्बाय दुन्दिया होजासिगोन दुन्दिया आंना फिसाया नै एङें आङां होनगासिनो बिमानि खाथियाव थार' माराव जाबाय दुन्दिया होनसै लकेल दुन्दिया न'नि दुन्दिया मोदोमफ्रुलायबाय नै आंना अमा बेदर ओंख्रिया मोनबाय आरोना नै फिसाजोआनो आंना होख्रावगासिनो दं मामि मामा होननानै माबायदि नुखो सनाफोर आंनि अमा बेदर ओंख्रि संनायखौ कमेन्टआव खोन्थाहरदो दे सनाफोर जानो लुबैनाङा दे नै ओरैबायदि गोथाव जाखाबाय आरोना नै नायनायावनो सिनायखायो आरोना अमा बेदर थान्दा थान्दा बोथोरनि गुदुं गुदुं अमा बेदर जाखावनोसैलाय फोरनै आं ओंखामखौ खुरनानै लाबाय आरोना नै लुबैथारबाय आं जानो हाथारला मोनबाय नालाय जानोसै नै अमा बेदरखौ लाबाय बानलु लाबाय सामब्राम लाबाय ओमफ्राय बेहाय बिदै एसे लाबाय आरोना ग्रेभिखौ लाबाय एसे ओमफ्राय नै लेटुस बिलाइ आं जानोसै लुबैथारबाय आंथ' नायलांबाय था सनाफोरनि संबाय नालाय जानानैबोथ' देखायखानांगोन आरोना आखायाव जि गोसा ग्रिल खेंनायाव खेबदों आरोना आखायावनो जा साबाय जानोसै सनाफोर संबाय नालाय जानाबोथ' देखायखानांगोन टेस्टआ माबायदि जादों थ' आं ओंखायनो जानोसै आरो दा फार्स्टआवनो बे लेटुस बिलाइयाव जुनानै जानोसै आरोना जानाय नायनि दे सनाफोराव बरिया टेस्टि जादों आरोना सनाफोर बोथोर थान्दानि अमा बेदर गरम गरम हेभि जाखादों बिदैखौ लुनानै लाबाय एसे लागायनानै जानोसै
फिसाजोआ गुदुं खालामगासिनो गेलेगासिनो गाहायाव ओरैबायदि टेस्टि जादोंना सनाफोर गोदोनासो जाबाय आरोना सनाफोर स्लिम स्लाम सैमा सोलानाय बायदि मा थ' आं आखाइ सुनानै लागोनसै आरोना गोदोनासे गोथावनो दगिनोबो होखांबाय आङो दगि फिसानो दा फिसाजो फैबाथाय ओमफ्राय गुदुं गुदुं संनानै जाहोनसै आरोना ओंख्रिखौल' फुदुंनानै आं संग्रोखाया आरोना फिसाजोनो फैबासो सङो आङो फिसाजोनो फैनोसैबा सफैनोसैबा खायसेया गाबगासिनो दङ उन्दुनो ओंखारबाय आरोना थ' सनाफोर दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा कमेन्ट मोजां हरथारदोलाय आरोना सनाफोर थ' आइदि थ' आरो माबे भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्ट मोजां हरदो दा ना होनलायदो थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय